Hey guys, welcome back to my channel Jeng Dao Raja. To nongtangmonni गेजेराव गोबाव समनि उनाव दिनैसो मोनसे भिडिअ लाबोबाय आङो माने एसे बेस्थमोन आरोना जोंहा आगैनि हाबा दङ बेखायनो आङो कार्टन भिडिअ लाबोनो हायाखै आरो आंबो एसे बेस्थमोन ना जोंहा आगैनि हाबानि बेयाव खामानि मावगासिनो दङ पेन्डेलनि तो एडभान्स गेट बानायगासिनो दङ ओंखाराखै कमप्लिट जायाखैनो ओमफ्राय मिथिंगालै न' सिङाव बानायखांबाय दिनै खामानि मावगासिनो दङ गाबोनसो कमप्लिट जायोनो पेन्डेलनि खामानिया ओमफ्राय आंबो कार्टनखौ हाबा जोबनायनि उनावसो लाबोगोन नै गेट बानायगासिनो दङ मिथिंगालै बक्स दामबाय आरो दिनै ओमफ्राय बक्स दामनायनि थाखाय खोनायाखै आवाजखौ नैबे गेटआ कमप्लिट जाबाय ओमफ्राय बेयाव मोननैसो बिबार होनो दङ नैबे नैथिंगालै साहा हटेल जागोन बेयाव साहा लोंनाय जायगा बियो नैबे साहा लोंनाय जायगा ओमफ्राय नैथिंगालै ओंखाम संग्राफोरनि जायगा बियो गाबोन बेयाव ओंखाम संगोन ओंखाम जाग्रा जायगा नैबे ओंखाम जानाय जायगा ओमफ्राय नैबे न' सिङाव नैबेयाव आब'मोन दङ नैबे आगै नैयाव बैनाय मुवा खामानि मावगासिनो दङ नै मण्डप तामान लाजिदैनो नै बानायगासिनो दङ थिंगाले कमप्लिट जायाखैनो बानायगासिनो दङ फैनाया बेनो गोदान मेहेन्दी फुनगासिनो दङ नैबेनो जोंहानि आगैया दा खैना जागोन ना बेनो आगैया गाबोननो बिनिफ्राय बिदाय लासिगोन मेकआप खालामगासिनो दङ मेकआप नङा दे सरि मेहेन्दी लागासिनो दङ गाबोननो मोजां भिडिअ खालामना देखायगोन नै दा आं फैलायबाय जोंनि खाथिनि मोनसे सकआव मिस्टि लांनो फैदो आरो भुन्जिया लांनो फैदो दखानाव हर जाबाय मिस्टि दखाननि बे साहा हटेल बेयाव अर्डार होदोंमोन नै भुन्जिया आरो भुजिया पेकिं खालामगासिनो दङ बैथिंगालै दखानाव जों लांनो फैदों नै सासे दङ आंजों फैफानाय मावजि पेकिं खालामगासिनो दङ बेयाव ओमफ्राय एसे लेट जासिगोन हर जालांसिगोन ओंखायनो जों थाब मोननाय नङा बायदि मोनदों बिराद उन्दुनोबो ओंखारबाय दाख्लैनिफ्राय मोजां उन्दुनो मोनाखै दिनैथ' आरो बांसिन हरसो जागोन गाबोन हाबानि थाखाय बाय बाय